थाखाय दिनैनि बे साना मोनसे जारिमिनारि सान। गसाइगाव बीएड कलेजा नाग एक्रेडिटेड जाबाय, बी ग्रेड जों मोननो हादों। बिनिफ्राय आरो जोङो मा बुंबावगोन, जोंनि गोजोननायखौ जोङो एक्सप्रेस खालामनो हानाय नङा। जोङो 1995 मायथाइनिफ्राय बे कलेजखौ सालायबोदों। दिनै 27 बोसोरनिबो बारा जाबाय। गोबां समाव गोबां जेंना जेंसिफोरखौ जोङो भुगिबोनांदों, नाथाय जोंनि रावबो स्टाफा, जोंनि वेल विशार्सफ्रा जोंखौ थुलुंगा होबाय थादों। रावबो स्टाफा गोसो बायाखै। दिनै खस्थ'नि गेजेरजों गोबां सान खस्थ' खालामनानै नागखौ जोङो इनभाइटेसन खालामनो थाखाय जों गोसो होदोंमोन, खामानि मावदोंमोन। बयनिबो नाजाथाबनाया दिनै मोनसे गिदिर फिथाइ लाबोनो हाबाय आरो बे फिथाइयानो जाहैबाय बी ग्रेड। दा जोंनि बे प्राइभेटलि मेनेज बा सेल्फ फाइनान्स बीएड कलेज, बियो जोंनि नर्थ इस्टआवनो गंसेल' बीएड कलेज होननानै आङो फोथायो, जाय नागजों एक्रेडिटेड जाखाबाय। आरो जों रिजाल्टखौ सिगाङावनो साननैसो सिगाङावनो जों मोनदोंमोन। 10 जुन अक्ट'खालि जों मोनदोंमोन 2023 मायथाइ। नाथाय बेखौ मेलखौ नायनो रोङैयाव दिनैसो जोङो मोनबाय। आरो जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोर, फरायसुला फरायसुलिफोर बेयाव सेलेब्रेट खालामदों। दसे समनि थाखाय बयबो रंजादों, बयबो मोसादों। बेबायदि थासारिखौ जोङो मोनबाय थाया। दा आङो बुंदों मा, जे जोंनि समाजाव जिखुनु सोलोंथायारि फसंथान जिखियानो जाया मानो, बीएड कलेज बा डिग्री कलेज बा गार्ल्स कलेज, जिखुनु कलेजानो जाया मानो, जे मोनसे क्वालिटी मेनेजमेंट, मोनफ्रोमबो बिथिङाव क्वालिटी थानांगौ। एकाडेमिक साइड, एडमिनिस्ट्रेशन साइड, नन एकाडेमिक साइड, मोनफ्रोमबो बिथिङाव क्वालिटी थानांगौ। आरो क्वालिटी गैयालासेनो रावबो कलेजा नाग एक्रेडिटेड जाया, बेखौ जों बयबो मिथिगौ। दिनै जोङो फोरमान होनो हाबाय, गसाइगाव बीएड कलेजा मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो क्वालिटी मेंटेन खालामबोदों, जायनि जाहोनाव जोंनि खाफाला गेवदों। आरो जोङो गावखौनो गाव बिराद प्राउड फिल, देरगानाय जोङो मोनदों। जोङो बुंगोन, जोंनि बे बीएड कलेजनि नाग एक्रेडिटेड जानाया रोजा रोजा फरायसालिफोरनि दैदेनगिरिफोरखौ, अथ'रिटिफोरखौ थुलुंगा होगोन आरो समाजखौ थुलुंगा होगोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। जोंदि दिनै बे स्टेजाव फैदों, बे बेलायाव आङो बुंगोन, सेल्फ फाइनान्स जानो हागौ, मोनफ्रोमबो बिथिङाव जों जेनाखै। आनजादनि समावबो जों जेनाखै। जेसेबांनाखि समस्याफोर फैयो, जेंनाफोर फैयो आनजादनि समाव, बेखौ जों सल्भ खालामबोदों। बिथांमोननि सिगाङाव आङो बुंगोन, गसाइगाव बीएड कलेजाव खिन्थु गोबां समाव गोबां मानसिफ्रा दाय होदोंमोन, फरिखायाव नकल लिरनो होयो होननानै दाय होदोंमोन। नाथाय आङो फोरमान होनो हायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, अनलाइन फरिखा जेब्ला जादोंमोन, बै समावबो आङो एक्सपेल खालामदों। जोंनि सात्रखौ अनलाइन फरिखा होनायावबो आङो एक्सपेल खालामदों। मानो होननानै बुङोबा जोंनि फोरोंगिरिफ्रा डेडिकेटेड। अनलाइनब्लाबो रावबो ओरैनो नकल लिरनो मोना। बयबो गावनि मबाइलखौ अन खालामनानै फरिखा लिरनांगौ। कभिड-19 समाव अनलाइन फरिखा जादोंमोन, बेयावबो जों डिटे खालामदों, एक्सपेल खालामदों। खुनु कमप्रमाइज गैया, क्वालिटिजों जों कमप्रमाइज खालामा। जोंहा सम थाखा फैसानि प्रब्लेमा जोंनाव फैयो, नो डाउट, लिमिटेड सर्स अफ इनकाम। अब्लाबो जोङो हानायमानि बिसोरफ्रोमबो स्टाफनो जों पेमेन्ट होयो। आङो नैबे समाव जर'खायै आङो साबायखर बावगोन जोंनि गसाइगाव बीएड कलेजनि फाउन्डार प्रेसिडेन्ट डक्टर कामेस्वर ब्रह्म सार आरो सोरगोआरि गुनेस्वर मोसाहारि सार, फाउन्डार सेक्रेटारि, बिथांमोननिसिम आं साबायखर बावगोन। लोगोसे दुखु टुडु आरो समाय टुडु, जाय बिथांमोनहा जोंनो हा होदों, बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। आरो बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर', बिथाङा नागनि समाव जोंनिसिम बेयाव माखासे इएमफोर दैथायहरदों। आरो बिथांमोनानो जाहैबाय डक्टर नीलुत स्वर्गियारि आरो विल्सन हासदा। बिथांमोननि नुजाथिनायाव जोङो नाग टीमा जोबोरै गोजोनदों। मोनसे बिराद मोजां इम्प्रेसन जादों जे सरकारनि साइडनिफ्रायबो बेयाव मानसि फैदों, एडुकेसन साइडनिफ्रायबो बेयाव मानसि फैदों, बियो मोनसे इम्प्रेसन जादों। आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम नादु सिं, नाग भिजिटनि सिगां 18 आरो 19 मेयाव जोंनियाव बेयाव नाग भिजिट जादों।
बिनि सानसे सिगां प्रफेसर लाइस्राम नादुसिंआ जोंनियाव बेयाव बेरायफैदों आरो जोंखौ थुलुंगा होलांदों। आङो साबायखर बावबावगोन डक्टर सुबुं बसुमतारी सार, अनारेबल रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटि, श्री जगदीश प्रसाद ब्रह्म, अनारेबल डाइरेक्टर एडुकेशन BTC, श्री राजु नार्जारी, डाइरेक्टर नेरसोन NGO, डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी, सुदांशु साहा, all GB members, alumni associationनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि all members, ट्रेनिस इउनियननि all members आरो फेकाल्टि मेम्बार्स, अफिस स्टाफ, प्रफेसर जगन चन्द्र कलिता, प्रफेसर जगेन चन्द्र कलिताया गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय जोंनि बेयाव फैनानै जों माखासे गाइडेन्स होलांदों। सुशान्त मोसाहारिया जाहैबाय जोंनि IQAC नि कोअर्डिनेटर, बिथांनो आं स्पेशल थेंक्स होदों आरो मोनफ्रोमबो स्कुलनि हेड वेल विशार्स बिथांमोनहा बेयाव जोंखौ थुलुंगा होफैदों। जोंहा मोनसे एडप्टेड गामि दङ जयमागुरि, बिथांमोननि प्रेसिडेन्ट हेड बेयाव फैदों। एडप्टेड स्कुल जोंहा दं खासियाबारि हाई स्कुल, बेनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा फैदों। गार्जेन, पेरेन्टस आरो इलाइट अफसेट लोगोसे फरायसाफोर बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। बिथांमोनहा जोंखौ थुलुंगा होदों आरो मिडिया बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावगोन। नोंथांमोनहाबो नागनि समाव फैनानै जोंखौ मदद खालामदों। दिनै जोङो बेसेबां रंजादों बेखौ जोङो रावजों फोरमायनो हाया। दिनै जोङो